guys खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल हिसाबै गोबां गोसो गोथार बरायनाय जाबाय दिनै मोनसे टपिक लानानै फैदों बे टपिकआनो जाहैबाय YouTube जायफोरा सालायगिरि बिथांमोननि थाखाय मोजां जागोन बे नटिफिकेशन फैदों मोनसे YT स्टुडिअ स' बेखौनो दिन्थिनो नागिरदों बियो मा स' बेखायनो जोबोद नायबानो जाबाय स' जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो जायफोर नायबाय थायो बिथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय स' नोंथांमोना नायबानो जाबाय स' नटिफिकेशना बेयो आरो लोगोसे बे स्क्रिनशटबो होनाय जादों बेयावबो नायना लानो हागोन स' नटिफिकेशना बेनो a bug might have infected some of your video descriptions for videos you edit from May 14-16. Please check your video descriptions to ensure they are in your intent state. लिरनाय फैदों स' जेबो गिनांगौ गैया मानो होनबा 14 to 16 मे नि गेजेराव नोंथांमोना जुदि आपल'ड खालामदोंबा हयथ'नि बेयाव डिसक्रिप्शन लिरनायफ्रा सेभ जायाखै मानो होनबा इउटिउब वेबसाइटनिफ्राय माबा मोनसे टेक्निकेलि प्रब्लेम जादोंमोन बेखायनो बेखौ प्राय मेसेज हरदों आरो नटिफिकेशनखौ स' आंनि हारसिं फैदों होननानै सानदोंमोन नाथाय इउटिउबाव सार्च खालामनानै नायबाय गोबां मानसिनाव फैदों इउटिउब फरायनायाव स' गिदिर गिदिर इउटिउबारफ्रा बानायदों जाहाथे जेबो गिनांगौ होननानै स' बेखौबो आंबो जाहाथे जोंनि बर' माहारिफ्राबो माखासे इउटिउबारफ्रा जाहाथे मोनथिया गिबाय थायो नङा होमबा बिदि नटिफिकेशन फैयोबा गियो बिनि थाखायनो एसे बानायनाय जादों स' नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालामना होबा जाबाय आरो जायफोरा अलरेडि मिथिखायो बिथांमोननि थाखायनो मोजां मानो होनबा स' बेनो आंनि दिनै फोरमायनो गोनाङा स' जायफोरा आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जायफोरा बेसेन गोसा समखौ होनानै जाहाथे जोबजासिनाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे आंनाव कामेश्वर अफिसियेल होनानै फेसबुक पेज दं आरो लोगोसे कामेश्वर बर' होनानै से प्रफाइल दं मोननैखौबो फल' खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय स' जोबनाय बेनोसै स' दिनैनि टपिकखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग